बिराद खुसि आङो आदा जेम्स दे खेबसेनलाय आदा जेम्स यार गुड यार आदा जेम्स गुड डन या गुड फंबाय आदा जेम्सखौ सिनायो नोङो ना आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आगोलनि भिडिअबो नुखाबाय सासे हेन्डिकेप फंबाय आङो फंबायखौ माने बेराय खथ' नायनो फैदो ओमफ्राय दुर्गा फुजानि नामाव एसे मायबा मोनसे माइरं बस्थासे लांसै चल बाइया चल लामायाबो हाब्रु गोजा लामायाबो हाब्रु गोजा बेस्रा मा खालामदों नोङो नों फुजा नायनो थाङाखै फुजा नायनो थाङाले आंखौ सिनायदो हा आंखौ सिनायदो आयालाय आया गैया बरं दाया हा हाथायाव नों गस्ला गोदान मोनगोन मोनाखै फुजानि गस्ला गोदान मोनाखै ओहो गस्ला गोदान मोनाखै नों फुजानि ओंखाम जागोन ना जायाखै ओंखाम जाखांबाय मादो जाखो आलु बा मबाइल दंलायदो सले सोरनो हरदों फनखौ आगैमोननो हर आच्छा नों गस्ला गोदान गानन फुजानि गस्ला गोदान माइरं दंना गैया न गैया गैयाले आं माइरं लाबोदों नै माइरं लाबोदों नै माइरं लाबोदों मिथाइ मोनजानो नामजायाखै नोङो मोनजानो नामजायाखै आया बहा थांदों आया हाथायाव थांदो मा लांदो मैगं लांदो आं नोंनो माइरं लाबोदोंलै नै ला 10 दिनसो बायनांनाय ना नोंनो गस्ला गोदानखौ गानो निदे आं गस्ला लाबोनाया समायगोन ना समाया नों सिनायगोन सिनाया नुदों न सिगां नुदों ना अ इया दिनै जोंना गाननि देलाय बोरै नुयो नायथारनि आं नोंखौ नायथारनि जोंना दे देलाय गानलाय नोङो देलाय आच्छा बेसरा बिसना सादरफोरबो गैयालै आं मालाबा फैफिनबावगोन दे नोंसानाव दे नोंनो माइबा बायना लाबोगोन आं देलाय गानलाय गस्ला गोदानखौ दुर्गा फुजानि जा या समायदोसोलै खायमा खायमा समायलै ना अ बरिया समायो गामियाव बेरायनो थांनायाव गाननो ना गामियाव जा बेरायनो थांनायाव गानगोन आङो दालिबो लाबोदो नोंनो बिस्कुटबो लाबोदो गस्ला गोदानबो दे नै माइरं दे आङो नोंनि न'आव सोना गालांगोन दे माइरंखौ दे ओमफ्राय दायो आइनो फैबा खोन्था दे खोन्थागोन ना खोन्थागोन मा होनगोन दे मा होनगोन सोरबा फैना माइरं फैदोंगोन जेम्स मिथिगौ आंखौ वाव जेम्स आदाया माइरं फैदोंगोन खोन्थाहरगोन ना जेम्स आदा फैदोंमोन माइरं दालि आंनो बिस्कुट गस्ला होलांदों दे
नों गामियाव खेराय थाबायनो थाबाय Lameta. लामाया लेथ्रा हाब्रु गोजा लामाया थांनाया नों न'आवनो थाबाय थादो गोलैदों न' ने नों बाहेराव फैनो Dere. फैलाय फाय गोलैगोन र' नैथिं फै लासैनो फाय लासैनो फाय फाय नों बारा जादो नों सिगां गसंनो हायोमोन दस' Ayo. हा हायोमोन सिगां गसंनो बारा जादों नामा लासै बारा जादों नामा सिगांसो हो Ayo. बिदिनो ना अ आथुर खालामबा जायो आरो ना हो बरिया जोंनिया बरिया अह लासैदो नों इयाव मा गसंना थानो हायोना Ayo. हाया र' नियाव खज'न र' नियाव खज'नि नियाव जिरायलाय जोंना हेंगारनांगोन ना नियाव जिरायलाय नोङो बारान्दायाव गोलैबासो नों बारान्दायाव जिरायलाय नियाव जिरायलाय बाबु इयाव फैलाय नियाव जिरायलाय फैफिननो हायाखै नियाव जिरायनो फैलाय नियाव जिरायगोन नियावसो नांगौ आंनो ओइयाव थाथ' अ ओरैहाय जेम्स आदा फैदोंमोन होनगोन ना थाथ' नोङो थाथ' बिदिनो थाथ' दलद था हाथुरबा मेङो मानसिया ना थाथ' ओरैनो थाथ'नो मेंगा र' न' गैला आगैया बहा थांखो बहा थांदो नामा खामानि मावनो बहा थांदो ओमफ्राय आया माबायाव मैगं थाइगं फानो बाजाराव नों दुर्गा फुजा नुवाखैना आं लांगौमोन ना नोंखौ फुजा नायनो टाइमानो हो नोंनो ओंखामखौ सोर संना लांनाय आया ना नों संना जानाय आया ओमफ्राय नों हारसिं खुरना जाबाय अके नों हारसिं संना जाबाय आरो ना न'आबो जाजोबासैना न'आ जाजोबासै नोंसानिया थिंखौ सोर होना होनाय गावसानो होना लाखो ना होफैनाय थिंखिनिखौ बानायना लांदो बाखिखौ मावजोबासै आरो ना खामानि दंबायोमोन खोमा ना खिरखिफोरखौथ' मावना होआसै सरकारि न' गंसे मोननायाबो इमान खस्थ'यै सरकारि गंसे न' मोननायखौ बानायजोबना होबावा जोंनि बर' समाजाव इमान थार्ड क्लास मानसि थायो बुंबा ओरैबायदि गाज्रि मोनो सासे गोरिबनो सरकारि न' गंसे मोननायखौबो बानायना होबावनो हाया बेसेबां घाटिया मानसि जानो हायो मानसिया इदि जाया मालाबाबो इनसाना मानसिया मानसि बायदि जानांगौ गंसे न'खर सरकारनि मोननायखौ माबा मोनसे मावना होनो थाखायसो खामानि लायो बेखौनो मावफुंना होनो हाया जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि दोङो आरो मावना होयो जेबो जाया खिरखिफोरानो जालाङासै 3 इयार्स जाबाय आं बिसोरनियाव फैया खमसे खम 2-3 जाबाय 2-3 2 बोसोरनि बारबाय न'खौ नुफायदो थिंखौ नुफायफिनदो बे हालोद जोंनि बर' समाजाव जेबो नङा दुर्गा फुजानि नामाव नोंनो माइरं बस्थासेल' होनो हागोन जेबो होनो हायासै दे बाबु दे दुर्गा फुजानि नामाव आं नोंनो माइरं बस्थासेल' होनो हाबाय आरो उनफोराव आं फैबावगोन दे नों आंनि नामखौ मिथियोना आं बिराद मोजां मोनबाय जेम्स आदा होनना मिथिलायगोन आंखौ बरिया बिराद खुसि आङो ओरैबायदि खुसि नों आंनि नामखौ मिथिगो बिराद खुसि आङो आदा जेम्स दे खेबसे होनलाय आदा जेम्स यार गुड यार आदा जेम्स गुड डन या गुड फंबाय आदा जेम्सखौ सिनायो नोङो ना अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द